हाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे स्पिकार लगायदों दे नोंथांमोन। दसे नोंथांमोनजों नुजाफैदों। दा नोंथांमोनजों ओरैनो सिम्पोल गुफुरद्राय जाबाय र' आं बाबाबो सेटिं बानायगासिनो। दखानाव मेथाइ जानाय नायनि खाथियावनो दं दखान। दिनैथ' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ केरिमिनाति होननाय सासे गेमार रस्टिं भिडिअ बानायो। इण्डियानि फेमास बियो रस्टिंआव आरो माखासे गेम गेलेनायाव बारा फेमास नङा होमब्लाबो बियो मोननै मोनथामसो चेनेल बानायो। गावनि गेमिं चेनेलाव माने डनेसन खालामदोंमोन आरो माखासे लोगोफोरनिफ्राय रायजोफोरनिफ्राय जाय दिनै जा हायो आसामाव माने दैबानानि थाखाय आसाम आरो बिहारखौ मदद होनो गावनि गेमिं चेनेलाव लाइभजों 10 लाख ना 11 लाख दा माने डनेसन दा आसाम आरो बिहाराव हरगोन होनना बुंदों आरोना। दा गावसोर जानाय हिसाबैथ' जगाजग जाबाय दां, होमबाबो जों दा मिथि मोनदों आरो दा होगासिनो निउस मानि। दा बेखिनि मोनसे बाथ्रा आरो जोंनि माखासे नैबेयाव बाक्सायाव जालांनाय बयबो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ गथ'खौ बुथारनाय फासि होनानै बिमा गैखायै न'खरमोन। दा बे एड्रेसखौ दा होनोसै नोंथांमोननो। आदै आदै पानी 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 अखा फैदों माबा केमेरायाबो सिबाय मेथाइ लाबाय। अखा हादों दायो खाराबा उफाय गैला टाइम पास। नोंथांमोन बेबायदि ब्लगिं बारा भिडिअ लायामोन आं लानायालाय, होमबाबो लानाय नायदों आरो दिनै। दा आं न'आव थाना खिन्था हैगोन बे गथ'नि माखासे एड्रेसखौ आं लिस्टआवसो लिरना दोनदों। माने नुफ्रामनायसो माने दुखु मोनदों आरोना बेफोरबायदि खालामनाङामोन। सासे बिफाथारानो बर'नि गेजेराव बेफोरबायदि गावनि फिसाखौ खांनानै बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना। दा बिसोर आरो बाथ्राया बिदि खालामनाया बिराद गाज्रि जादों। मानो बेफोरबायदि दा जोंनि बर'नि हारिनि गेजेराव मानो बेफोरबायदि नुबाय थायो? दा जों सानलायनांगौसो मानो बेफोरबायदि दिन्थियो। दुखु मोनथावथाव नङा होमबा? गावनो खांबाय गावनो बुथारबाय होननानै जायो। बेफोरबायदि मावनाया बिराद अयनाय। दा जाखिनि मानसिफ्रा नुदों बेफोरबायदि बर'नि समाजाव बेफोरखौ हमथानो नाजा आरो मोनफ्रोमबो गामियाव दासिमबो बांसिन जों बर'फ्रा सालु गैया, जाम्फा गोजा। दा बेफोरबायदिनो एसे गियान होनो माखासे सान्थि गियान होलायनाय थायोब्ला बेफोरबायदि जायामोन जोंनि बर'नि गेजेराव। दा सासे बोरायब्लाबो माने बुजि रोङै सासे फिसालाखौ बुथारना लानाया। दा मा खालामनो नोंथांमोन, आं न' मोनफैबाय। दुखुनांथाव बाथ्रा मा बुंनो। लिरना लादोंसोमोन नालाय बेनोमोन आरोना नोंथांमोन। दा नोंथांमोना मोजां मोनदों साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दासिमबो आं गोजौ थाखोआव थांनो मोनाखै, नोंथांमोना मोनोब्ला सहैगोन आरो आं। बाय बाय नोंथांमोनसिम।